बर' थुनलाइ आफादनि बिसायख'थिनि फिथाइ फोसावबाय। बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि सायख'नाय गिबि खेबनि बिसायख'थिनि फिथाइखौ फोसावबाय। आफादगिरि महरै क'क्राझार जिल्लानि गपिनाथ बरगयारिया देरहाबाय। मोन 29 भट मोननानै देरहायो गपिनाथ बरगयारिया। लेङाइ आफादगिरि महरै सानै देरहासार जाबाय, कमलाकान्त मोसाहारि आरो प्रेमानन्द मोसाहारिया। कमलाकान्त मोसाहारिया 29 भट मोननानै देरहायो आरो प्रेमानन्द मोसाहारिया 17 भट मोननानै देरहायो। नेहाथारि महरै साब्रै देरहासार जाबाय। प्रणबज्योति नार्जारि, राजेन बसुमतारि, सहेन्द्रनाथ बसुमतारि आरो दिलीप बसुमतारिया बर' थुनलाइ आफादनि बिसायख'थियाव नेहाथारि महरै देरहासार जाबाय। प्रणबज्योति नार्जारिया 29 भट मोननो हादों, राजेन बसुमतारिया 21 भट मोननो हायो आरो सहेन्द्रनाथ बसुमतारिया मोनदों 20 भट आरो सिमेन्ट सापरिनि दिलीप बसुमतारिया 18 भट मोननानै देरहासार जादों। दिनै उदालगुरिनि फरायसालिमानि अडिट'रियामाव खुंफुंदोंमोन बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि सायख'नायनि गिबि खेबनि बिसायख'थि आरो बिबानगिरि सायख'नाय बिसायख'थिनि फिथाइखौ फोसावनाय जाबाय। आफादगिरियाव सानै बिजाथिमोन, सासेया गपिनाथ बरगयारि, सासेया जाहैबाय सीताराम बसुमतारि। दा बेवहाय देरहासार जानो हाबाय बरगयारि। बिथांनि बागै भट गोग्लैदों 29 आरो सीताराम बसुमतारिनि बागै भट गोग्लैदों 7 अर्थात 7। बेनि थाखायनो गपिनाथ बरगयारिखौ देरहाबाय होननानै फोसावनाय जाबाय। नैथियाव लेङाइ आफादगिरि। लेङाइ आफादगिरियाव जोंनो साब्रै नांगौ, नाथाय जोंनियाव गासै साबाइमोन। साब्रैमोन, बिजाथिया साब्रैमोन, जोंनो सानै नांगौ। दा बेनि गेजेराव सानैखौ जों मोनबाय, फिथाइखौ जों मोनबाय। बेनि गेजेराव कमलाकान्त मोसाहारिया देरहासार जाबाय आरो नैथियाव डक्टर प्रेमानन्द मोसाहारिया देरहासार जाबाय। कमलाकान्त मोसाहारिया मोनदों गासै 29, प्रेमानन्द मोसाहारिया मोनदों गासै 76। ना 17 सरि दे। तारमाने 29 कमलाकान्त मोसाहारिया मोनदों, 17 मोनदों प्रेमानन्द मोसाहारि, प्रशान्त बर'आ मोनदों 11, ओमफ्राय बिनय कुमार नार्जारिया मोनदों 8। रिजाल्टआ बेनो। तारमाने कमलाकान्त मोसाहारिजों प्रेमानन्द मोसाहारिजों भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै देरहाबाय।